बेनिखायनो रन्जन दैमारि सारखौबो जेलनिफ्राय बख'वाखै नामा? इन्डियानो जा ना बाहेरनि देशानो जा, जे देशावहाय धोरोमनि दावराव जायोना, बे देशा मालाबाबो सान्ति जाया। बर'नि लिडारफोरा बर' हारिनि मानसिफोरखौ ज' खौसेयै अनलायनानै लांबाय थानोसो नांगौ। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि। नय गावजों गावनो अनलायनाय गैया, खौसेथि गैलाया, एना एनि नायनो बालायनाय। जै बर' हारिनि होनबा जागोन नामा? गुबुन हारिनि खिथुखौ सोला होनना बुंनाय खुरांफोरा बेफोरनो आरो। मानोना गुबुन हारिया गावदों गाव, गावसोरजों गावसोर मालाबाबो नांलाया, मिथिबाय? हाजारखि हामायानो जा, गावसोरनि हारिया, गावसोरनि जाथिया नांलाय खमलाय खालामा। धोरोम आरो जाति बेयो मालाबाबो एखे नङा। मानो होनबोला मोनसे जातियाव गोबां गुबुन गुबुन रोखोमनि धोरोम फालिग्रा, धोरोम मानिग्रा मानसिफोर थायो। बुंनो थाङोब्ला आसामिसफोरखौ नाय, हारसाफोरखौ नाय, बिसोरनि गेजेरावबो ख्रिस्टान हिन्दुफोर दङ। नाथाय माब्लाबा खोनाफेरदोंना हारसाफोरखौ, जायफोरा ख्रिस्टान धोरोमखौ लाबाय बिसोरखौ जोंनो थाफानो होनांला होननानै? माब्लाबा गावसोरनि जातिनि मानसिफोरखौ बुंनाय खोनादों, बिसोर ख्रिस्टान धोरोम लाबाय बेनिखाय बिसोरखौ जोंनो थाफानो होनांला होननानै मालाबा खोनाफेरदों। बेंगलिफोराबो हिन्दुफोर दङ, ख्रिस्टानफोर दङ। मालाबा बेंगलिफोरखौ खोनाफेरनाय, जायफोरा ख्रिस्टान धर्मखौ लाबाय बिसोरो जोंजों थाफानो नांला होननानै मालाबा दावराव खोनाफेरनाय? नेपालिफोरनि गेजेरावबो दङ, हिन्दु दङ, ख्रिस्टान दङ। बिदिनो गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव गुबुन गुबुन फोथायनाय दङ। नाथाय जातिया मोनसेल'। नाथाय बिसोरो हाल्ला खालामा, दावराव दावसि खालामा, गावसोरजों गाव हिंसा हिंसि खालामलाया, जोंनो थानो नांला, नोंसोरो आलदा जादो बिदि बुङा। नाथाय जोंनियालाय मा? जों गासैबो मिथिखागौ धोरोम आरो जाति बेयो मालाबाबो मोनसे नङाबा समान नङा। मानोना मोनसे जातियाव इसोरखौ सिबिग्रा, खुलुमग्रा बेलेग बेलेग रोखोमनि धोरोमनि मानसि थायो। जेब्ला बड'लेण्डनि थाखाय जुजिदोंमोन, जों ज' खौसे जानानै बे समाव धोरोमखौ नायनानैसो जुजिलायदोंमोन नामा जोङो? बे समावथ' जोङो धोरोमखौ नायलायाखैमोन। ज' गासैबो बाथौ, ब्रह्म, ख्रिस्टान, हिन्दु गासैबो जाति हिसाबै, बर' जाति हिसाबैसो जों जुजिदोंमोन। बे टाइमावलाय मानोथो साइड खालामासै? नों ब्रह्मसो, नों बाथौसो, नों ख्रिस्टियानसो, नों हिन्दुसो होननानै। गोसोआव लाखि, गासैबो ट्राइबेल माहारिनि गेजेराव बर' ट्राइबा बयनिख्रुइबो गेदेरसिन ट्राइब। बे ट्राइबखौ माबोरै सोखावनो हागोन, माबोरै फिसा खालामनो हागोन, सरकारा, आसाम सरकारा गोदोनिफ्रायनो, सिगांनिफ्रायनो प्लानिं आरो पलिसि दंखायोमोन। आं गासिबो धोरोमखौ मोजां मोनो, ख्रिस्टान हक, बाथौ हक, ब्रह्म हक, हिन्दु हक। नाथाय जातियाव धोरोमा फैनो नाङा। खारन मोनसे जातियाव गोबां रोखोमनि गुबुन गुबुन इसोरखौ खुलुमग्रा धोरोमनि मानसिफोर थायो। जोंनि बर' लिडारफोरा दे जों गासिबो खौसे जालायनानै, अनलायनानै गासिबो ज'यै आवगायलांनि, जौगालांनि, सापर्ट खालामलायनि, अनलायनानै थानि, बेबायदियैसो खौसे खालामनानै लांबाय थानांगौ, दैदेननानै हारिखौ, हारिनि मानसिफोरखौ खौसे लाखिनानै। मोजां लिडार जागोन नामा बेफोरो? लिडार मानसिफोरा, बर'नि लिडारफोरा बर' हारिनि मानसिफोरखौ ज' खौसेयै अनलायनानै लांबाय थानोसो नांगौ। खौसे लाखिनानै, अनलायनानै ज'यै जौगालांनो, आवगायलांनोसो फोरोंलांनांगौ, ज' थालायनानै। माबा सेफायनायनि, सेरखाय बेरखाय खालामनायनि बेफोरनिसो खोथाखौ बुंलाबायो। जेसां हागौ जों खौसेथिसो थानांगौ, खौसेयै जों आवगायलांनांगौ, बर' हारिया जौगानांगौ। खौसेथिखौथ' बाद हो, बोखावला बोखावसि खालामनानै जोङो फिसा मोनसे हारि जानानै थानो लुगैदों माने। NDP-फोरनि गोलाव सोमावसारनायावबो गोबां ख्रिस्टान सेंग्रा सिख्लाफोर दंमोन, बाथौआरि सेंग्रा सिख्लाफोर दंमोन, ब्रह्म धोरोमनि सेंग्रा सिख्लाफोर दंमोन, हिन्दु धोरोमनि सेंग्रा सिख्लाफोर दंमोन। नाथाय बर' हिसाबै जानानैसो हारिनि थाखाय दावहा नांनो थांदोंमोन, जिउ होदोंमोन, बलिदान होदोंमोन। नों बाथौ, नों ख्रिस्टियान, नों ब्रह्मनि, नों हिन्दु होननानै बिसोरो NDP-फोरा बे हाजो खर' खारखोनानै आर्मि पुलिसफोरनि आखायाव बिदि आलाय सिलाय थैयाखैमोन। धोरोमखौ साननानै बिसोर थाङाखैमोन। जाति, जों बर' जातिखौ जों फसंना लाखिनांगोन, फोथांना लाखिनांगोन होननानैसो थांदोंमोन बिसोरो, जिउ बलिदान होबोदोंमोन। दालाय मानिथो एसेबां धोरोमखौ लानानै एसेबां दावराव जालायलायबायखो? बड'लेण्ड सोमावसारनायखौथ' जों धोरोम लानानै, धोरोम नायनानैसो जों सोमावसाराखैमोन। ब्रह्म धोरोमनि, बाथौ धोरोमनि, ख्रिस्टान धोरोमनि, हिन्दु धोरोमनि गासिबो बर' हिसाबैसो जों ओंखारनाय।
सोमावसारनाय जिउ बावहोनाय गोबां खृष्टान सिख्लाफोर आइजोफोर गोबां ब्रह्म धोरोमनि सिख्लाफोर आइजोफोर गोबां बाथौ धोरोमनि सिख्लाफोर आइजोफोर गोबां हिन्दु धोरोमनि सिख्लाफोर आइजोफोर आर्मि पुलिसफोरजों गोबां जिनाहारि खालामजाबाय बुथारजाबाय बे टाइमावथ' बिसोर आर्मि पुलिसफोरा नों हिन्दु ना नों खृष्टान ना नों ब्रह्म ना नों बाथौ बिदि सोंनानैथ' बिदि जिनाहारि खालामाखैमोन जोङो ज'हैनो बर' हिसाबैनो जोङो बर' हारि हिसाबैनो जोङो बलिदान होबोनाय जमाहैनो बेयाव धोरोमनि खोथा फैनो नाङा एसेबां गोलाव समनिफ्राय संग्राम खालामबाय दायो बे कन्डिसनाव दंफैयो जों बे लेभेलाव दंफैयो दायो धोरोमनि खोथा दिहुननानै गावस्रास्लि सेरखाय बेरखाय बेनिखायनो रन्जन दैमारि सारखौबो जेलनिफ्राय बख'वाखै नामा आंहाथ' सन्देहसो जालायलांबाय धोरोमनि गेजेराव दाङाबाजि मुगैलायनाय नेवसिलायनाय लाबोनो हाग्रा मानसिफ्राथ' मोजां जानाय नङा बायदि सानखादों आं खारन रावनिबो धोरोमनि भगबानफोरा इसोरफोरा गावजों गाव मुगैलाय नेवसिलाय बिदि फोरोङा अनलायनानै थानो गोरोबलायनानै थानो गावजों गाव हहाय खालामलायनि गुबुनखौबो गावबायदि अन बेबायदिसो फोरोङो धोरोम शास्त्रआव बिदिसो लिरनाय दङ गावखौ जेरै अनो गुबुनखौबो नों बिदिनो अन गुबुनखौ सहाय खालाम खौसेथियाव था अनलायनानै था गोरोबलायनानै था बिदिसो फोरोङो धोरोम शास्त्रफोरा नोंनि धोरोमा बै धोरोमखौ मुगै नोंनि धोरोमा बै धोरोमनि मानसिफोरखौ नेवसि बेबायदि रावनिबो धोरोम शास्त्रआव फोरोंनाय गैया आरो जुदि बेबायदि धोरोम शास्त्रखौ नोंथांमोना फरायनानै देरदोंब्ला बै धोरोमा नंखाय खारन रावनिबो धोरोमाव बेफोरबायदि मैला गाज्रि हांखोजों लिरनाय थाया बे मोनसे गोथार बिजाबसो इन्डियाया डेम'क्रेटिक कान्ट्रि सेकुलार कान्ट्रिखाय बेयाव रिलिजन राइट्स दङ जाहाबो नोङो बबे धोरोमखौ मोजां मोनो बेयावनो था होननाय नाथाय किसुमान लिडारफोरा धोरोमखौ लानानै माने ओरैबायदि गुलाय गुजाय लाबोगासिनो दङ इन्डियानो जा ना बाहेरनि देशानो जा जे देशावहाय धोरोमनि दावराव जायोना बे देशा मालाबाबो सान्ति जाया